जावखांनायजों लोगोसे गावलाय सानदोंमोननो बेबायदि मुर्ति सानाखैमोननो आरो माबा मोनसे ओइ सिगांनि मानसि माबाफ्रा माबा फबनानै गालांदों सानदोंमोननो आरो ओमफ्राय बिदि साननायानो मा मोदोम खोनानै एकदम मोदोमनानै थानो हायाखैनो माबा आथिं आखाइ मोदोमावनो खुलुमबाय खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै आं नोंथांमोननिसिम आंनि बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बयनोबो जासिहरबाय दिनै आङो मा थांखिखौ लानानै नोंथांमोननिसिम फैदों बिनि गुबै थांखिया दा आंनि खाथियाव जाय आंनि बानायसो पाउलुस नार्जारि बिथांनो गिबियाव आङो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै इसोरनि मुङै आं गोजोननायखौ लाग्रोबाय गोजोन्थों दिनै आं बिथांनि खाथियाव फैनायनि गुबै थांखिया मा आङो बिथांनाव मोननैसो सोंनो थाखाय फैदों जायहा जेरै बिनि एन पाउलुस होननाय मोनसे ब्लग बे चेनेलाव आंबो नायनानै माखासे सोमोनांथाव बाथ्राफोरखौ मिथिनो मोननानै आं थानो हायैलाय बिथांखौ आं दिनै लोगो हमनो फैबाय आरो बिथांनानो थोंजोङै आं सोंनो लुबैदों आरो बे थांखिया मा बेनि गुबै थांखिया बेनोदि बावैसो सिगां बिथाङा बै माखासे न'खराव थार जाथायफोरखौ लानानै बिथाङा सोंनायफोर फिननायफोर आरो गोबांथार मानसिफ्रा बे जायगायाव भाइराल जानायखौ नुनो मोननानै आंबो दिनै गोसोआव थानो हायैनि थाखाय बिथांखौ लोगो हमनो फैदों बे सोंनायनि फिननाया गुबैया बेनोदि आदसा पाउलुस नार्जारि दा नोंनियाव आं सोंनो थांखिया बेनोदि मा नोङो बबे सनाव आरो माबा मोनसे मुङा फबदोंमोननो जाय नों आगोलनि बबेबा मोनसे हा बिथायाव आरो दा बे बिथाखौ नागारनानै फैबाय आरो बियो खय बोसोर जाखो आरो बबे सनावमोन आरो मा मुङामोन बे मुङाखौ उनाव जों मिथिलांगोन आरो बेखायनो आं बिथांनिफ्राय बेखौ मिथिनो लुबैदों थारैनो बे बाथ्राया सैथो ना सैथो माने आङो जेब्ला एसे हा गोदानमोन नालाय औ आङो माने बिदिनो माखासे उसुबिदानि थाखाय आङो बे जायगायाव दिगाजुलियाव फैनानै हादानाव दंफैयोमोन अब्ला जों सापस हमना लादो सेंग्रा आरोना यां टाइम 2000 माबा यांथ' नङा हमना लादो आं हाबा जाखांबायमोन आरो हाबा जाखांबायमोन बे समाव 2006आव आङो बेयावहाय माने जा मोनसे न' लुदोंमोन नालाय बेयाव आङो माने बे बुस्थुआ बायफ्लेजोब्बाय नालाय बे बायफ्लेजोबनायखाय माने आंखौ गारनो अननानै मोजां जानो हागौ जेरै बिमा बिफाखौबो थैयोब्ला जेरै बेबायदि फबनानै दोनो नालाय जों गोसोखांनो थाखाय दोननाय जायो थिग बेबायदिनो आंबो बे जिनिसखौहाय मोजां मोननानै अननानै सानसे समाव थाथों बेबो मोजां बुस्थु मानो गारनो होननानै आं बेखौ आंनि नबथियावनो फबनानै दोनदों माने जेरै जेनेबा मानो फबना दोनखो होनना बुङोबा माने बे बुस्थुआ जे आंखौहाय जेनेबा हेफाजाब होयो माने आं मिथियो नालाय बे बुस्थुआ मा नङा होमबा आंखौ हेफाजाब होयो आरो आंनि दुखु सुखुफ्राव मालाबा आं बांसिन बेनिफ्राय हेफाजाब आं बिनाय सनानै आं मोननो हायो आरोना बेनिखायनो आं बेखौ बेयाव फबना दोनदोंमोन माने औ बेनो आरो बे फबनानै दोननाय मुवाथ' मा बेखौ नोङो उनाव बुंगोन दा उनाव बुंगोन आं दा बेनिफ्राय बे दिनैसिम लानानै खय बोसोर जाखो बेखौ बुंनो हागोन ना हायो हानाया आं गोसोआव दं दाबो माने दिनफोरखौ आं गोसोआव गैला थारिखफोरखौ आं गोसोआव गैला हमनानै लादो बेखौ आङो 2006आवनो न' बानायदोंमोन नालाय बेयावहाय आं फबदोंमोन आरो बे बुस्थुखौ नों जे जायगायाव बानायनाय बे जायगा सिङावनो बेखौ सिङावनो फबनानै दोनदों प्लास्टिकजों पेक खालामनानै फबना दोनदोंमोन आं बेनिफ्राय दाथ' उनावहाय जोङो न'खौ बायबाय न' बायनानै आरो गोदान न' लुदोंमोन नङा होमबा बेवहाय आङो बेखौ नागिरबाबो जावखांबाबो मोनासै आंनि फंबायफोरा आरो न' खाथिनि सासे माबा दङ मा होनो सिख्ला सासे दङ आरो आंनि बिनानाव सिसिलिया नार्जारि बेखौ गामियाव माइनाव होनना बुङोमोन बेयो जावखुनाय जादों जावखुनानै नागिरबाबो मोनाखै आरो लोगोसे आंनि फंबाय दंमोन बेबो जावखुनानै नागिरदों मोनाखै आरो नोंसोर फबनायखौ लाबोफिननो थाखाय नागिरबायदोंमोन बबे जायगायाव फबदों बेखौ नोंसोर बे जायगाखौ बे सिनखौ मोनासै बेनिखायनो बेखौ गारबोफिननाय जाबाय आरो नोंसोर बिथा सोलायबाय आरो बेनिफ्राय दायो बिथा सोलायनानै जोङो गुबुन माने हा गोदाननि खोथा नालाय सिमनाफ्रा दिनै हाग्रा एवबानो एसे एसे सोलायनानै उनावहाय लांदां जायोबा सुयोबा बैनि सेमाया बैसिनाव मोनहैनाय जायो आरो बिदिनो सोलायनानै आंनि नबथिया बोराया माने गुबुननि जाहैबाय आरो दा बेनिफ्राय बिसोरो बे जायगायाव न' लुबाय
न' लुनो थाखाय बिसोरो जावखांनाय जायो आरो बे जायखांनाय बे मुवाखौ मोनबाय आচ্ছা बे मुवाया दिनैसिम लानानै खय बोसोर जाखो ओरैनोथ' 2006 निफ्राय लानानै दिनै साननानै नायोबा 19 बोसोरसो जाहैबाय 19 बोसोर जाबाय 19 बोसोरनि उनावबो दिनै बे मुवाखौ बै जाय गोदानै बे हाखौ लाफैबाय आरो बेखौ न'खौ लुबाय आरो बे मुवाखौ मोनबाय आरो बे मुवाखौ मोननायाव माबाफोर सोमोनांथाव माबाफोर मोनदांथि मोनदों निस्सय मोनदों माने बेखौहाय बे जायबा मोनग्रा मानसि बे आंनि नबथिखौ लाखिनाय मानसिया जाहैबाय बाप्टिस्ट चार्चनि आरोना बाप्टिस्ट चार्चनि ओमफ्राय दाना बिसोरो जावबाय थादोंमोन जावबाय थानायाव बेबायदिनो माने मा बुस्थु मोनखो बेलाय ना सिगांनि बै सोरबा बिसोर मानसिफोरा फबना गालांदों नामा बिदि सोमोनांनानै माने प्लास्टिक फेक मेरायनाय आरोना प्लास्टिकआथ' एसे गोजाम जाबाय फोनलांनो नागिरना प्लास्टिकआ गोबावबा ओमफ्राय बिसोरो उनाव जावफ्रुनानै एसे खेवना नायोबा ओरैबादि माने मा बुस्थु थावा ओरैबायदि गोथाव हमदांस' हाया गोथाव मोदोमफ्रुजोबनाय माने गावनि अल मोदोमानो मोनामजोब्बायनो आरोना आरो बेनिफ्राय जि न' बानायबाय थादोंमोन ना बे न'आबो मोनामजोब्बाय फुरा मोदोमजोबदों आरोना गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआ जोबोद सोमोनांथाव जागोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे मोनसे लामा आं बेजों दासो फैदों अखाबो एसे हादोंमोन ओमफ्राय नैबेयाव मोनसे गिर्जा दङ नै बे मा गिर्जामोनलाय मादै बियो बाप्टिस्ट दरं बाप्टिस्ट ना क'क्राझार बाप्टिस्टथाय थुक्राझार बाप्टिस्टनो गिर्जा आरोना बिसिनि खाथियावनो ओइ जाहा गोदो लोगो मोननाय आमाइ आरो आनै दं आरोना माने आं 2006आव जोंहा मोनसे न' लुदोंमोन बे न' लुनायाव मोनसे थफ्लायाव बोननानै न' सिङाव फबना दोननाय बुस्थु दं आरोना बे जिनिसखौ आं नोंसोरनो खोन्थाथ'वा नोंथांमोना दा नायबानो मिथिगोन बे बुस्थुआ ओरैबादि इम्परटेन्ट ओरैबादि मोजां आरोना नोंथांनि न'खरखौ ओरैबायदि गोजोन सुख सान्थियाव दोनबाय थायो नोंथांमोना नायनो गोसो दङबा दान्दिसे उनाव नुनो मोनसिगोन माने आं मुलि बिराद फोथायो आरोना फोथायनायनि थाखायनो आं बे बुस्थुखौ न' सिङाव हा सिङाव जावनानै फबनानै आं न'खौ लुनाय जादोंमोन बेयाव ओरैबायदि गोजोन सान्थि आनन्द मोनो आरो दा थिग बेबायदिनो आरो माखासे जिनिसफोरखौ आंनि न' बानायबाय नैबे आं नोंथांमोननो आंनि न'खौ खोन्थागोन बे न'आबो नैबे न'आनो नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे न'आ आंनि न' बे न'आवनो आङो फबनानै दोनदों माखासे जिनिसफोरखौ नोंथांमोना आरो थिग बेबायदिनो नैबे बुस्थुआ मा नोंथांमोना दा नुनो मोनसिगोन आनै आं नोंसोरनाव फैनायनि उद्देশ্যआनो नैबे नोंसिनाव दे मोनसे बे थफ्ला बोननानै दोनबाय थादों बेखौ माब्रै मोनबोनाय एसे खोन्थानो हागोन नामा सोर मोनबोनायमोन लाबोनायालाय जोंनो बिबै फिसौ खनथुम हैदों आच्छा माने बिसोरो जमा दोनदोंमोन आरो माबा हा जावदों ना मादोंमोन हा जावनायाव न' खोखांनायाव मोननानै बिसोर जमा दोनदोंमोन आरो दोननायाव दाना बिसोरबो जावफुंनायाव माने हिनजावखौ होनबायनो आयु मानसि मोदोमलाबायखो नै आंनि आखाइया मोनामसु बिराद मोदोमबाय होननानै बुंबायनो आरो ओमफ्राय बुंबायनो होद आं मोनामसुवा मा आखाइयालाय मोनामलाबायनो अहा मोदोमलाबायदों आरो आं मोदोमनाय मोनाखै होनबायनो हाब एफा मोदोमजोब्बाय एफा मोनामजोब्बाय एकदम बोरैबा एकदम माबा मोदोमजोबथारबाय गासिबो आंनि आखाइया मोनामसुलायना फिसाजोनोबो मोनामसुनो होबायनो फिसाजोआ मुगैबायसो जाहैदों आयौ आं मा खारा बारा दैफु देगावलाय मोनामलाबायनो बिलाय आं मोनामसुवा आंनो दालाबो होनना बुंबायनो आरो बिफाखौ ओमफ्राय बिफाया होनबायनो मोनामसु मोदोमदों नै आंना आखाइया मोदोमजोब्बाय होनना बुंबायनो आरो ओमफ्राय हिनजावा होनबाय आं मोदोमनाय मोनाखैहाय होनबायनो हिनजावा ओमफ्राय दाना थाङै थुङै उनावहाय सानबायनो आरो सिगां बिस्रा माबा दाउ गाख्लायनानै खोनानो मोनदों बेजों लोगोसे बे खामानि मावग्रा दंबावो सासे बेखौ मोनामजायाखैनो होनना बुंनाय खोनादों आरो ना ओमफ्राय बेनि लोगोआ जावफ्रांना मोननाया मोनामबाय थानायखौ खोन्थादों आरो ना दा न'वालि बियो मोनामदों आरो मोदोमदों आरो ओमफ्राय नैबे लोगोसे जावफानाया बेहा मोनामाखै आरो ना मोनामनाय मोनाखिसैनो आरो ओमफ्राय दाना थाङै थुङै उनावहाय
ज' खनथुमनानै दोनबायनो बियो थाथोंसै बावनो बे माबा मोनसे बुस्थुसो बे मोदोम खादों बे दैखु दैगावफोरबाबो मोदोमनाय नङामोन होननानै बे गाव हा जावनाय जायगायावनो जमा दोनदों आरो आं सानसेखालि थांबा आरो नै बेवहाय माबा सिगांनि मारियामुथि ना मा दोनदोंमोनथाय बेखौ जावफ्लांनाया जोंना हौवाया आखायानो मोदोमजोब्बाय आंखौबो मोनामसुनो होबाय आंहा मोदोमाखसै फिसाजोखौ मोदोमनो हैबाय मोदोम आंनि आखाया मोनामसुलाय होनबायनो ओमफ्राय दा बेहाबो मोनामैखौनो मोनाखिसै आरो नोंनि आखाइखौलाय सोर मोनामसुलाबायनो आं मोनामसुवा होनबायनो आरो फिसाजोआ आखाइखौ मोनामसुनो गथायलाबायदों आरो बोराया ओमफ्राय दा थाङै थुङैया जमा दोननायलाय ओमफ्राय आङो इसोरबो खिथाबाय नालाय हाब बिदिबाथ' बिदिसो जादों होमबा आं बे बुस्थुखौ आङो लायनानै दोनफैगोन होननानै लायनानै सुनानै आं आवथायनानै दोनफैदों आरो एसे आंनि सानि खालामजाया होननानै ओमफ्राय नानि लायनायाव नोंबो दंमोन दा ए ओमफ्राय नों खनथुमनानै लाबोबाय आरो ना आबैजों ज' लाबोदों आरो ना ए ओमफ्राय मनायाव सोनानै लाबोदों ए ओमफ्राय दा न'आव दोनबाय आरो ना ए दे बिदिब्ला हामबायसै दे आमाया आरो बेखौ नोंसिनि न'खराव दे दोनफैबाय दा बे दोनफैनाय मानि थाखाय दोनफैखो आरो दोनफैनानै नोंसिनि न'खराव मा फोरमान माबाफोर मोनदों नामा आरो नोंसिनि न'खराव माबाफोर इदि आन्दाजफोर मोनदों नामा एसे बुंनो हागोन नामा आन्दाजाथ' मालाबा हर गेजेराव एसे एनै बासना फैबाय थादों आरो आंनियाव माबायदि बासना बियो मा थाव होनोब्रा बेखौ अलिभ थाव नामा अलिभ थाव ना बेबायदि मोनोब्ला आरो बेनिफ्राय बांसिनानो खिथारोङा ओमफ्राय नैबे फिसौआबो सुनायावबो मोदोमनाय खिथादों आरो ओमफ्राय सोरबा सोरबा खिथाबाय थादों ओमफ्राय खिथानाय बायदिबालाय अनन्त हिनजावाबो खिथानो हागौ आरो बे अनन्त हिनजावाबोथ' मोनामदों आरो बे बासना मोनसेयानो फैयो आरो आदसा मोदोमनाया फैयो जावफाग्रायाथ' बे माबायाबो माने अनन्तआबोमोन आरो ना बेनाव खुनु बासना मोनाखै आरो आदसा ओमफ्राय बे लोगो सासेनाव बेनाव बासनाखौ मोनदों आरो ना बासना मोनदों बे मोनग्राया मोनदों आरो आदसा बेखौ दोनफैनायानो जादों जे जों बेखौ खुलुमो सिबियो सामफ्रामबो आरो बिमा जानानै बेखौ गोदाव सोराव खालामनाया मोजां जानाय होननानै आं बेखौ न'आव लाबोहोदों आरो आदसा थां लायनानै दोनफै सुस्रांनानै मोजाङै दोन ओमफ्राय बिगोमाखौ खबर होनि लाङो लाङा खिन्थु होमबाबो माने बेखौ गोदाव सोराव दाखायथार होननानै आङो लायहोदों आरो बेखौनो जों खुलुमोबा खुलुमो माने जिसुनि बिमा हिसाबै मान होयो आरो ना खुलुमनायाथ' जिसुखौनो खुलुमो नङा होमबा जिसुनि बिमा हिसाबै आदसा दा बेखौ न'आव दोनफैनानै ओमफ्राय ओरैनो माबायदि गोजोन सान्थि मोनदों ना बले माबाफोर मोनदों मोननायालाय नङा माबा मोनसे आन्दाज मोनबाय थादों आरो ना आन्दाजालाय बेबायदिनो आरो सम बेबायदिनो मोनामनाया फैबाय थायो आरो दा बेखौ बबे जायगायाव दोनदों खोन्थानो हागोन नामा बिदियाव ने थ' नायनि बिदिबा बिदियावनो दोनखानाया बिदियावनो दोनखादों आरो ना बेयावनो आरो ना आदसा बेखौ लाबोसाय नायनि जोङो बाहेराव माबायदि अबस्थायाव दङ ने नैबे प्लास्टिकखौ इयाव बुलाय नायनि गुवार खालाम नाय बियो मा बियो लकब दे लकब दे जोङो नायनि बियो मा बुस्थु लोगोफोर नायदो बे नंखाय नङा बे सैथो नै बेखौ माने 2006आव हा सिङाव फबना दोनदोंमोन मानोना बियो सिगाङाव मोजांमोन नाथाय बियो बायफ्लेजोब्बाय दा बियो बबेजों जरा बबेजों मा जों मिथिला जिखिनि जाया बिनि महरखौल' नायदो बेखौ नायब्लानो बुजिगोन बे मा बुस्थु मा जाथावथाव दा बियो बायफ्लेजोबनायखाय अननायजों बेखौ हा सिङाव फबनानै दोननाय जादोंमोन नै बियो माने ओरैनो गारजास्लायस्लाय अननायजों माने जोंनि न'खराव सान्ति जाथों माबा मोनसे निदानफ्रा गोजान जाथों होननानै बेखौ थांखि खालामनानै जोङो हा सिङाव फबना दोनदोंमोन नाथाय बेखौहाय उनाव न'खर बेक्ति हिसाबै गोजान बेलेगाव थांबाय आरो बेयावहाय उनावहाय मा होनो जाय गोदान मानसि फैनाय बे मानसिया बे
हा न'खर बिक्तिखौ लाखिनानै बिसोरो बेयाव गोदान न' लुनायाव हाखरखौ जावनानै हाखौ जावनानै बिसोरो न' बिथा खोनायाव बेखौ जावफ्रांनो मोन्दों। दा खोनानो मोन्दों बेखौ जावफ्रांनायाव जाय जावग्रा मानसि बिथाङा दा न'आव गैया, बे गोजानाव दंहैयो। दा बियो ओरैबायदि मोदोमजोबदों आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे नै दा सासे दङ, बिथांखौबो भिडिअ लागोन। बेहा लोगोआ मोनामनाय मोनाखै आरोना। दा बिदिनो बेखौहाय नैबे जा आमाइ जायो, बे आमाइया लानानै दोनफैदों आरोना। ओमफ्राय नैबे बिदिनो आं भागिना जाहैबाय, बेयो बे आमाइनिनो फिसौजो। दा थिग बिदिनो बेखौ लाबोनानै दोनफैनाय जाबाय आरोना। बियो मा लोगोफोर, नोंथांमोना गोजोननाय दङबा कमेन्ट हरदो, बियो मा बुस्थु बे आं नोंथांमोननो खोन्थानोसै। बियो जिसुनि बिमा मारियाममोन। नै बियो बेखौ माने फादारनि ब्लेसिं मोननाय, आसिस मोननाय गोथार हिसाबै आं बेखौहाय अन्थाव बाथाव होननानै आं बेखौ फबनानै आंनि न' सिङाव दोनदोंमोन आरोना। नोंथांमोनाबो सोरबाफोर बिदि बायनायफोर दङब्ला गारनो नाङा, आद्रि खालामनो नाङा। बेखौ आसिस दै सारनानै नोङो एसे प्रेयार खालामनानै गावनि न' बिथाफ्राव फबनानै दोन। ओरैबायदि गोजोननाय रंजानाय मोनगोन। नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि दङब्ला खालामनो हागोन। स' लोगोफोर, बिदिब्ला आङो नैबे भिडिअखौ दोनथ'नोसै। आरो सासे बिखौ जावफ्रुग्राया माबायदि मोननायमोन बेखौ आं सोंनो थांनि। बिनि लोगोआ गैया। दान्दिसे उनाव नोंथांमोना बे मानसिखौबो नुबावगोन। मादै, नोंसिनि आदैया गैयाना? गैया। आच्छा, बिनिखायनोथ' आं नै माबा बे मुर्ति जावफ्रांनायखौ आं सोंनो फैदोंमोन। दा दे होमबा नोंनो खोन्थानायसै, जेनेबा फार्स्टआवहाय माब्रै जायामोन, मारै मोनामोन? माने ओरैबायदि जादों आरो, नोंसिनि न'खिमोन नालाय सिगाङो। ओमफ्राय दा बेखौ न' गोदान बानायनायनि माने बे खाथियावनो, न' खाथियावनो हाखौ जावना खोहरदोंमोन आरो। ओमफ्राय बे हा जावनाय थानायावनो बे दंफां मुरा खाथियावहाय माने बे बुस्थु मुर्तिखौहाय मोनदों आरो। ओमफ्राय दा जावखांनायजों लोगोसे गावलाय सानदोंमोननो, बेबायदि मुर्ति सानाखैमोननो आरो। माबा मोनसे ओइ सिगांनि मानसि माबाफ्रा माबा फबनानै गालांदों सानदोंमोननो आरो। ओमफ्राय बिदि साननायानो मा मोदोमखो होननानै एकदम मोदोमनानै थानो हायाखैनो। माबा आथिं आखाइ मोदोमावनो मोदोमबाय थादों। ओमफ्राय आं गैयामोन नालाय, बे समाव आं जालाङाव गुन्दै लांफैदोंमोन। ओमफ्राय बे आंनो खोन्थानाय जादों आरो, नै आंनि आखाइया मोनामसुसाय, मा मोदोमदोंमोन। ओमफ्राय आं सान्दों थगायदों, मानो मोदोमनांगौ होननानै। ओमफ्राय उनाव फिसाजोआ खोन्थाबाय आरो, आफाया इदि जावखांदों, मा मोनथाय मोदोमजोबदों होननानैहाय। एसेनोसै। आच्छा, ओमफ्राय नोंसिना दा ओरैनो मा चार्चनि? जोंनिया बाप्टिस्ट चार्च आरोना। आच्छा, मोजां दे। दे आमाइ, आं मोनसे सोंनो फैदों। दे दाखालि बावै जे नैबे मारियाम मुर्तिखौ नोंसोरो हा जावनाय खामानि मावनायाव मोनदोंमोन। ओमफ्राय दायो माब्रैमोन देलाय आमाइ बुंलाय एसे। बियो माने गावसोर न'नि मालिकआ जावदोंमोन आरो। जावनायाव माने सिंखैथां माथां जावखांदों खदालजों। जावखांनायाव गुब्रुदों। गुब्रुनायाव मा मोदोमनाय मोनखो, माने बिराद गोथाव मोदोमदों। फुरा मोदोमजोबदों आरो ना? एकदम मोदोमजोबदोंनो। गासिबो मोदोमजोबखादोंनो मोदोमफ्रानो। ओमफ्राय आरो खोनानो मोनदों जे सोरबा मोदोमाखै ना? बे जावग्राना गावनावल'सो मोनामदों। गावनावल'सो मोनामदों। हिनजावा बावबो थांदोंमोननो, फैबाय आरो। फैनानै ओमफ्राय हिनजाव फैबाय नालाय, हौवाया नै आं माबा जावफ्रांदों, मारियाम ना मानो फबनानै गालांदोंमोननो, बेखौ आं जावफ्रांदों आरो। ओमफ्राय नै मोनामसुनोबा आंनि मोदोमफ्रा बेसेबां मोदोमदों, नायलाय मोनामसुलाय। बेथ्रा माखौ मोनामसुलाबायदों बिदि होनदोंनो आरो। बे मिन्थिया नालाय। ओमफ्राय इयो होनबायनो, आंनि मोदोमा साफा, आखाइफ्रा मोदोमजोब्बाय नालाय मोनामसुनासै। नंगौब्रा, माबा फबना गालांनायमोननो, बेखौ जावखांनानै आंनाव मोनामजोबदों बिदि होनदों आरो। बिदि होनदों आरो हिनजावा। ओमफ्राय बे गेब्लेनायखौसो सिंख्रि बादिलै नायनोबा होननानै माखासेखौ दोनो आरो, बायख्लायनायफोरखौ। माने बायखानायमोन नालाय बुस्थुआ, बेखौनो जेनेबा अननानै फबना दोननाय जादोंमोन आरो। बायनानै बाव ज' दोनबाय।
गय बिफां गुदियाव जों दोनदों ओमफ्राय नोंसिनि आब'जों आंजों आलखनसाबोमोन नामा ओमफ्राय थांनानै आब'आ लिंनानै लांदों आरो सान्दुं गोसामोन आरो ओमफ्राय ओरै मोसौ दै दौनानै फैगासिनोमोन आरो ओमफ्राय आब'आ इयाव नेथ'नानै आंखौ लिंना लांबाय ओमफ्राय लिंना लांनानै फैलाय बिसिनाव मारियाम जावखांनाय दोननाय दङनो बहाबा बेखौ लायनोसै खनबायबो जोङो मनाव सोजोबबाय आलखनसा लादों आरो मनाखौ इनाव सोजोबना होबाय आरो ओमफ्राय ना खननायाव मोदोमासै ओमफ्राय मोनाफुलायबाय आङो ओमफ्राय मोदोमासै ओमफ्राय जेथिया मनायावसो लायनानै दोनफैनायखाय आब'आ लायनानै दोनफैनोसै होननानै फैदों आरो आंखौ लिंलांदों ओमफ्राय फैबायबो फिसौखौबो लाना फैदों ओमफ्राय आब'बो फैदों आंखौबो लिंलांबाय बे गय गुदियाव हाखर खाथियावनो दं आरो जावखांना दोनदों ओमफ्राय जोङो बे मनाखौ आलखनसा लादों आरो ओमफ्राय सोबायबो जोङो मोनामसुनाय नायबा माथो मोनामाखै मोनामदों होनदों जाहार उरायबायदा होनदों आरो आं ओमफ्राय मनाव सोजोबबाय आरो जों जेथिया मनाव सोजोबनानै सिथ्लाथिं ओंखारबोयो होमबा एकदम गोथाव दुना गोथाव मोनामदों आरो थावनि सेनसो बेथ' मोदोमदों मोदोमबाय थादों आरो बेखौथ' रावबो साराखै नङा होमबा जेबो गैया माने प्लास्टिक मिलायनायनिनो एसे प्लास्टिकआ निलामोन फानफबनानै फबनायनि नालाय गावस्राजोबदोंमोन नामानो जादोंमोन आरो मोनथामफ्रासो माबा बुंना गालांदों दा होननाय गिदोंमोन आरो ओमफ्राय नङा माने मोदोमलायबाय बुस्थुआनो बेखौ बायदि सानदोंमोन आरो माने नङा आरो बे मारियाम फबनानै गालांनायसोमोन नामा बिदि होननानै बुंदों मारियामसो जायो आरो माबाखौ मोनबाय नालाय मुथिखौ बे आंजों लोगोसे लाबोफानाय बे मारियामानो आरो दा ओमफ्राय बे जावखांना मोनजेनग्रा मानसियाथ' दा गैयाबा गैया खामानि मावनो थांदों ने बिराद मोदोमदों मोदोमनायालाय मनायाव सोखांनानैबो सिथ्लाथिं फैनायावबो बिराद मोदोमदों दाबो न'आव हरनि 12 मोनबाय थायो बिनि सेनखौ जोङो बिराद जावखांदोंमोन अनजुमुनि ओमफ्राय माइनाव दमुनि ओमफ्राय सानसु दानि जावखांदोंमोन बिराद जावखांदोंबाबो मोनाखै आरो साननैसो थालाय मोनगोनदां ना आरो जावखांलायबावो मोना आन्दायबाय फबना दोननायखौ बिनि खोथा बेबायदि जागोन नों सोर मिथियो दा ओंखायनो जेबो शब्द होआ खोमा सिबियाबो शब्दबो गैया आरो लोमजालाबायाबो ना माने आसिस मोननाय मारियाम हमना गालांनाय नालाय अब्ला अनजाग्राफोर नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानै सोंनाय एरफिननाय जाय बानायसो पाउलुस नार्जारिनि माखासे सोंनायखौ नोंथांमोना दिनै गावनि मेगनजों नायनानै नुनो मोनबाय आरो खोनानो मोनबाय अब्ला बे मोदोमनाया सोर मानोना गोबां मानसिफ्राबो दिनै मिथिनो मोनदों बियो आइथा मारियामनि मुसुखा जेरै गोबां मानसिफ्रा मुसुखानि सोमोन्दै खायसे गोरोन्थि बुजिनो नागिरो जोङो मिथिनो मोनो अंखालांनाय बिसयदानिफ्राय जों फरायब्ला आरो बेनिफ्राय 1निफ्राय फरायलांबा जों फरायनो मोनगोन जेरै नख्रांनिबो हानिबो आरो दैनिबो नोंसोर मुसुखा दाख्लाम जेरै नख्राङाव सान अखाफोर हाथरखि जेरै हायाव बिफां लाइफां मानसि दुमसि बेफोरनि मुसुखाफोर लानानै दा खुलुम बे मुसुखाफ्रा सोर अनदायगाफोर गोबां मानसिफ्रा बुजिनो हागौ बे मुसुखायानो जादों जेरै जाय आरोबाव बेनिफ्राय इसोरा बुंदों जायफ्रा आंनि जेंना जुजियो बे जेंना जुजिनायफोरनि थाखाय आं सेना थानो हाया जों मालाबाबो सानखौ खुलुमा जों अन्थाइखौ खुलुमा बिफां लाइफांखौ खुलुमा जेरै दै अर साननि ग्रहफोरनि मुसुखा लानानै बेफोर मोनफा मोनफा बाथ्राखौ लानानै जेरै अंखालानि बिसयदायाव लिरनाय दं बे मुसुखाफोरखौ लानानै दा खुलुम होनदों नाथाय माखासे मानसिफ्रा गोरोन्थि बिजिरनो हागौ नाथाय बे अंखालानि बिसयदा जों सारिफोराव जों फरायना मोनदों जेरै जायफ्रा आंनि जेंना जुजिनाय बे जेंना जुजिनायफ्रा सोर जाय लुसिफारा गावजों लोगोसे खौथि आत्माफोरखौ ज' खालामनानै इसोरनि बेरेखा जादोंमोन बेखौनो जेंना बे जोख्लाय हरजानिफ्राय बेफोरनि मुसुखाफोरखौसो बबेखानि इसोरा बादा होदों नाथाय बियो मारियामनि मुसुखा जिसुनि मुसुखाखौ बेबायदि बुङाखै जेरै अंखालायनि बिसोरो टेस्ट खालामदों नोंसोर आंजों
गावनि मुसुखाजों लोगोसे आंनि बिन्दोआव दोनफानो नाङा गावजों फोरोंदों जाय जों मिथिगौ खौथि खौथि आरफफोर गाज्रि आरफफोर बिसोर इसोरनि बेरेखा जानायाव बिसोर जोख्लाय हरजादों बिसोरनि मुसुखाफोरखौसो दाना दा खालामदों 1 Korinथियानि 15:50 जेरै बुंबावदों अनदायगाफोर बाहाय बुंदों जेरै नोंसोर हानिनि मुसुखाफोर लानाय बायदि सोरगोनि मुसुखाखौबो लानो होनदों जों गाव गावनि मुसुखाखौ लायो आइ आफानि मुसुखाखौ लायो महात्मा गान्धी जवाहरलाल गिदिर गिदिर मानसिफोरनि जों मुसुखा एबा सावगारिफोर लायो जेरै मोजां सिनारिफोरखौ लायो बेफोरखौ नोंसोर लानाय बायदि सोरगोनि मुसुखाखौबो लानो जाय जिसुआ सोरगोनिफ्राय फैदों आरो सोरगोआव थांफिनदों आइ मारियामा जेरै बेखौ इसोरानो बेबायदिनो बेखौ 15 आगस्ट बेखौ दिखांना लांदों बेखायनो बे मुसुखाफोरखौसो लानो थिनदों ओंखायनो गोथार बाइबेला जोंखौ फोरमायो बेनिखायनो जेब्ला बेखौ फोथायनानै जाय बानेसे पाउलुस नार्जारिया फादारनि बोर लानानै बे मुसुखाखौ आइमारि मुसुखाखौ बे दोनदोंमोन आरो बेखौ खुलुमदोंमोन इसोरनि बिमा होननानै मान होदोंमोन आरो बे इसोरनि मान होजानाय बे सानसे समाव बे मुसुखा बोर मोननाया बे गोग्लैनानै थेर बेथेर जादों आरो बे गोग्लैनानै थेर बेथेर जानायाव बोर मोनदों होननायखाय दिनै बे इसोरनि बोर मोननाय एबा फादारनि बोर मोननायखाय बेखौ बियो गारनो बानानै अननायजों बे दै आसिसजों बेखौ बिनानै बे हायाव फबनानै गारबोदों आरो बे फबनाया अननायजों अनदायगाफोर जेरै जिसुआबो सानथामनो सिखांफिनदों बेबायदिनो बोर मोननाया बे गोथाङाव मोदोमफ्रुनाय दं गोथाङावसो जेरै थै दं गोथाङाव जेरै अनदायगाफोर थाव दं जेरै बबेबा मुसुखाफोरनिफ्राय थाव गयो बेरेमोदै गयो आरो बेबायदिनो मुसुखाफोरनि गोबांथार जायगाफ्राव जों बे मिराकल जानायफोरखौ नुयो नाथाय बेखौ खायसे फोथायफ्रा बेफोरखौ जेबो साननाय नङा दा अनदायगाफोर बेनिखायनो नैबे फबजानाय दोननाय 19 बोसोरनि उनाव मोननाय बे मारियामनि बे गोथांखौ फोरमायदों मानो बे गोथां जाय बे गोथांखौ बिजों फोरमायदों बेनिखायनो दिनै नोंथांमोना मिथिनो मोनबाय बेनिखायनो गोरोन्थि बुजिलाया जासेनो दिनै बे सावगारिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनदों आइ मारियामा जोंनि थाखाय बिश्वग्राम आरो बे गोथां आरो बे जोंनि थाखाय अरायसम सोरगो रायजोआव आरो बे हादराव गिदिंनानै जेरै जोंखौ गावनि फिसा जिसुनिसिम लाबोगोन बेखौ दिनै एसे मिथिहोनानै आं नोंथांमोननिसिम बिदाय लानो सानबाय जेरै जन 19:25-26 फोरोंदों जेरै बे आइ मारियामखौ जिसुआनो गावनो बुंदों बेनो नुमाया आरो बेनिफ्राय चेलाखौ बुंदों नै नोंसारलाया बे बिमा आरो फिसा गेदेर सोमोन्दो आरो जहना बेखौ गावनि न'आव लानानै थांदों बेनिखायनो बे जहना माने जिसुनि चेला आरो बेखौ सोर थोनलांदों जिसुआनो थोनदों बेखौ बिमा महरै नों नाजाव आरो गावनि बिमाखौ बुंदों बेनो नोंसारला बेनिखायनो आइ मारियामा जोंखौ गावनि फिसा असे बायदि अनो बे फोरबोनि बोसोनखौ लानानै आरो जहनाबो फोरबोनि बोसोनखौ लानानै बे गावनि न'आव गावनि बिमाखौ लानानै बेनिखायनो जोंनि न'आव आइ मारियामा थायो आरो बे आइ मारियामा बे बायफ्लेदोंब्लाबो गोग्लैदोंब्लाबो बोर मोननायखाय ब्लेसिं होजानायखाय दिनै बे फबजादोंब्ला बे 19 बोसोरनि उनाव बेखौ मोनफिननायाव बे मोदोमफ्रु मोदोमनायजों जोंखौ गेदेर फोरमान होयोदि जेरै बिमा मारियामा जोंखौ बेसेबां अनो बेखौ थारफिननायखौ जों बिजोंनो मिथिनो मोनबाय अब्ला खेबसेबाव गासै फोथायारि आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोरनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ आं बावहरबावनानै गोजोननायखौ बावनानै फोजोबबाय जिसुआ बाख्नाय जाथों गोजोन्थों